जिरायनाया माने सियारफ्रा गोदोर खानांगोन बायदिसो मोनखादों बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय समायहांबाय आंबो गेजेराव थानोसै नामा ओइ बावदों मोसाफ्रांलै बोरैबा फुला रासिसो नालाय दायो जोङो बर'नि मस्ट सेनियर सिंगार बयजोंबो मिथिजानाय जोंखौ बै उन्दै समनिफ्रायनो ओरै माबासिम माने गोसोखौ बिराद रमान्टिक खनोमोनलै गोदो बोरैबा मोजां मोनलायलाङोलै आं माने दायो जोङो जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मस्ट सेनियर आर्टिस्ट बिथां गौतम ब्रह्मखौ जौस्राङाव गाखोनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्रायबो गांसे आर'नाइ बरायनाय बेसेबांबा गोबाव जाबायमोन आदाया गोजोननाय थाबाय आदानिसिमबो आरो दायो जोङो हाबाफारियाव लिंहरजानाय बा दावहारु बोहैथि एस'सियेसन ग्रुपजों लिंहरजानाय जोंनि BCCA क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि सपन कुमार ब्रह्म आरो बिथाङा डाइरेक्टर प्रडिउसार जों मिथिगौ आरो बिथांनि जेनाखि अबदान कालचाराव जों नुबोबाय थादों आरो नायबोबाय थादों बिथाङा जोबोद डाइनामिक आरो बिथांनि सान्थौखौ जों जेब्लायबो नायो आरो मोजां मोनोमोन दा बिथांखौ गोजोननाय थाबाय दिनै मोगथाङाव आं गिबि खेब बिथांजों लोगो मोनदों गोजोननाय थाबाय आरो जोंनि नैबे दा जाय प्रग्रामखौ लानानै बेखेवनो नागिरदों रेगे रेगांजों दिहुनजानाय बे मा आन्दो जाया महर नोंथांमोना बे फिल्मखौ नायनो हागोन आरो दिनैनि बे फिल्मखौ बानायनायाव गोबां रोखोमनि जेरै प्रडिउसार आरो आर्टिस्ट कस्ट्युम सिंगार लाइट बेफोरखौ लानानै गासै टीम बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों मान बावदों लोगोसे दिनै नैबे कालचारेल नाइट मोनाबिलि अपेनिंआव फैनाय रायजो राजा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मान बावग्रोनाय थाबाय थारैनो बिथांनि जेनाखि नाजानाय स्पेसियेलि आं सपन कुमार ब्रह्मखौ बुंनाय जादों बिथांनि नाजानायाव गोबां फिल्मबो दिहुननाय जादों जों मोनफ्रोमबो फिल्मखौ बिथांनिखौ मिस जाया आरो मोनफ्रोमबो हादोरनि जोंनि बर'नि फिल्म दिहुननायखौ जों माब्लाबाबो मिस खालामा जों नायो सापर्ट खालामो बेनिखायनो आं दिनै जोबोद मोजां मोनदों गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां थाखा फैसा खरसा खालामनायनि गेजेरजों गोबां देहानि खस्थ' खालामनायजों गोबां बेबायदि मेलेमनि खस्थ' खालामनायजों बेफोर स्क्रिप्टफोरखौ लिरनानै दिनै मोनसे महर मोजाङै नायथावथाव रायजो राजानि सिगाङाव लाबोनाया बियो गोरलै नङा जायहा बानायो महर होयो गोसोआवल'सो थाग्रोयोमोन बेखौ आरोबाव एक्टिं जायखौ लानानै सोदोबजों रावजों दिनै जोंनि सुबुंनि गेजेराव नायनो मोनसे मिलौदो बा मोजाङै महर होनायाबो गोरलै नङा दा बेनिखायनो बेखौ आं खावलायदों आंनिफ्राय दिनै बे बेखेवनाय समखौ होनाया आं जोबोर गोजोन मोनदों आरो बेखौ आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोना नायनांगौ आरो जोंनि जेनाखि हारिमु जोंनि बर'नि हारिमु बेखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बेखौ जौगानायाव नोंथांमोन बायदि सोरबा गिदिर मानसियाबो बर'नि फिल्मफोरखौ नायनांगौ आं दिनै खावलायदों मानोना बै गिदिरबो थाखा फैसा थानाय मानसिफ्रा नायोब्लासो जोंनि बे बर'नि कालचारा थांनानै थागोन आरो बेखौ जों गोजौ थाखोआव जोङो लांनो हागोन जोंनि कालचारा मोनसे इउनिक जोंनि बर'नि कालचारा इउनिक आरो बेखौ जोङो फोथांना लाखिनायाव साफ्रोमनिबो मोनसे अबदान नांगौ सोरबाया थाखा फैसाजों सोरबाया नायनायजों सोरबाया इनकारेजमेन्टजों सोरबा थुलुंगानायजों जोङो साफ्रोमबो जोङो फिल्म जगत बा फिल्मखौल' होनाखै आं जोंनि हारिमु बिथिङाव जोङो जौगानायखौ जोङो लाबोनांगोन आं जोबोर मोजां मोनदों आरो जोबोर नोंथांमोनखौ आर्टिस्टानफोरखौ दिनै जेब्लानाखि सुक्तिनि उनाव जों फैदों साफा साफा लोगो मोनदों मोजाङै मोजां जों रायलायबाय थादों जोङो किप इट आप जोङो लांबाय थानांगोन जों गोजौ थाखोनि मोनसे सोदोमस्रि गोनां
बेफोरजों जों फेर फाथिनो हानाय बायदि जोंनि सान्थौफोरखौ बेरखांहोनांगोन जोंनि समाजनि जिनाखि जाबोनाय जाथायफोर आरो जोंनि समाजाव जेरै सोलिबाय थानाय आखल आखुफोर जों बेरखांहोनानै जोङो बेखौ मोजां महर होनानै रायजो राजानि सिगाङाव जोङो बेखौ देखायनो नाजानाया आं आर्टिस्टफोरनि खामानि आरो बेखौ नोंथांमोना मावदों साबायखर थाबाय थ' आं दिनै बारा गोबाव बुंला नोंथांमोना मोसानाय नायनो हाला हयथ' मेवबायसो खोमा नुसिगोन नोंथांमोना बेखौबो नाय जेनाखि आन्दो जाया महर बिनि सिङावबा मा दं बेखौ नोंथांमोना नायबासो मोनगोन आन्दो जाया महरानो आरोबाव आन्दो जाबावा बिथांनि सिङावसो आरो नोंथांमोना नायबासो मोनगोन बेनिखायनो दिनै आं बेखौ बेखेवबाय आरो नोंथांमोना बेखौ नायदो आरो बेनि सापर्टखौ नोंथांमोना नैबे प्रडिउसार आरो फाइनान्सार जेरै करिय'ग्राफार आर्टिस्ट बिथांमोनखौ एसे थुलुंगा होबावदो गोजोन्थों बिथां बि सावरायग्रा सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि बे मिउजिक भिडिअखौ बेखेवना होनायनि थाखाय जोङो 5 मिनिट बा 10 मिनिटनि थाखाय बे मिउजिक भिडिअनि थाखाय आरो बे लाइटफोरखौ अफ खालामजोबनांगोन जों प्रजेक्टरजों बेखौ पर्दायाव मोजाङै दिन्थिगोन नालाय बेनिखायनो आं साफ्रोमखौबो सारजों लोगोसे ओरैहाय जिरायफानो थाखाय खावलायनाय जाबाय